हेल' लोगोफोर फैलायबाय आरोना नोंथांमोनजों भिडिअखौ शेयार खालामनो होननानै जोंनि गेजेराव सिंजों सिं मा जागासिनो दं नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरोना जोबजासे अब्लानो मिथि मोनगोन। भिडिअआव गोबां खोथा हाबनानै दङ आरोना जाय बाथ्राखौ दिनै जोंनि माखासे गेदेर गोलावफ्रा बुंदों। बेजों लोगोसे दिपेन बर'आ दिनै माखासे खोथाफोरखौ बुंफुदों आरोना बिटिआर एकर्डनि सोमोन्दै लानानै आरोना जाय बिटिआर एकर्डखौ दिनै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ माबायदि खालामनानै दोनदों बेनि फारसे दिनै मोजाङै बेखेवनानै बिजिरनानै होदों आरोना बुंफ्रुनानै होदों। नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ अब्ला नोंथांमोनहा मिथिगोन आरोना मोजाङै जोबजासिम नायलां। आरो जोंनि गेजेराव जोंनि गभर्नमेन्टनि गेजेरजों गुबुन हारिफ्रा माबोरै रेस्ट्रिक्टेड हलिडेफोर मोननो हादों बेखौ दिनै सोंखारिदों आरोना माखासे जोंनि दैदेनगिरिफ्रा नायलांदो अब्लानो बुजिगोन आरोना नोंथांमोना। गासैबो 25 जे रेस्ट्रिक्टेड हलिडेफोर दङ जों बिनि सोमोन्दै गासिबो सावरायाखै, नाथाय माखासे आफादफोरजों आरो गोरों गोराफोरजों मख'जानाय जोंनि नोजोरावबो गोलैनाय बिसेस करि जे मोननै सान आरोखि, मोनसेया जाहैबाय देसि आर्लि मेच डे लिगेसि अफ देसि अरिजिन बे 4 एप्रिल खालिनि रेस्ट्रिक्टेड हलिडे आरो लोगोसे कलिताफोरनि थाखाय प्रागज्यतिष दिवस बेखौ 22 डिसेम्बर खालि होनायखौ जोङो सावरायदों। मानोना बे मोननै बाथ्राया जोंनि बर' माहारिनि जायखौ जों गेरेमसा खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। हाजार हाजार मानसिया जिउ गोमाजाबाय। जों बयबो मिथिगौ जोंनि बर'नि जारिमिना मा आरो जोंनि गुदिया सोर। दा बेखौ मिथिसेयावबो बा मिथिनानै जों दि एथ' दावगाबोबाय हरखाबनो दा एथ' गोजौआव फैखांनायनि उनाव जों जुदि गावनि अरिजिनखौ मालायनि मुङै जुदि जों एरख'नानै होयोब्ला होमब्ला जोङो बर' माहारिया बहा थागोन बे जोंनि कनसार्न आरोखि। दा बिनिखायनो गुबुनफ्रा मा होनदों मा होना जोंहा बेखौ बारा नोजोर होनांगौ बाथ्रा गैया, खिन्थु बर' समाजाथ' बुंनो थाङोबा माहारिनिनो बे सिनस्रि बादि बे हिसाबै जोंनाव मोनसे सेन्स फैदों, जोंनाव मोनसे गोसोआव फैदों जे जों बिनि सोमोन्दै बुङाबालानो जों थानो हानाय नङा। मानोना खुंगिरि बिथांमोनहा माबोरै साननानै बेबादि पार्टिकुलारलि बे प्रागज्यतिष डे होननानै प्रागज्यतिष दिवस होननानै बे पार्टिकुलार मोनसे कलिता माहारि सानो माबोरैहाय मुं खारिनानै होखो जों बेखौ बुजिनो हायाखै आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ मोजां मोनाखै। सोंखारिदों होननानै बुंनो गोसो गैया जों नाथाय बेखौ मदद होफानो हानाय नङा आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ जाहाथे खुंगिरिया बे बाथ्राखौ आरो बिसार खालामफिननानै उइद्र' खालामफिनो जों बिनि थाखाय खावलायो। नै दा हिराचरन नार्जारि होननाय बेंगलनि बिथाङा सासे हिस्ट्रियान, बिथाङा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बड' हिस्ट्रि रिसार्च फरामनि जानानै बर'नि मोनसे जारिमिन लिरगासिनो दं, हिस्ट्रि अफ आसाम पार्टिकुलारलि बड'स आरोखि। आं बिथांजों इन्टारेक्ट खालामनानै मिथिनाय मथे बिथाङा प्रि हिस्टरिकनिफ्राय आरम्भ खालामनानै ओरैहाय बे नैबे पृथु बिसोरबो दंजोबो गासिबो, आरो बिनिफ्राय बे प्रागज्यतिष, कामरुप, घटटकच, नरकासुर बे गासिबो जे बर'नि जे गुदिफोर म्लेस राजा म्लेस बंस'नि जे मानसिफोर बिनि सोमोन्दै बिथांमोना मख'दों। आरो बेफोर गासिबो रोखा रोखा फोरमान थासेयावबो जे बे प्रागज्यतिषफोर जाय जोंनि बर'निनो गुदि प्रागज्यतिषफोर माने दानि गुवाहाटियाव ओरैबायदि मोनसे जायगा गैया जेराव बर'नि नेरसोन गैया। नों जायगाखौनो होन, मानसिफोरखौनो होन, बर'फोर आरो दैखौनो होन, गासिबो बर'नि नामजों सारा भारत माने आसामावनो बेबादिनो जोब। दा बेबादि थासेयावबो साना हौवानो एथ' सेन्सिटिभ माने इस्युखौ माबोरैहाय हठात बेबादि खालामखो बियो डेफिनेटलि एक्सेप्टेबल नङा, जों बेखौ नाजावनो हाया। चाहूंगा कि उपेंद्र ब्रह्म का जो 1987 से जो ये शुरुआत हुआ आंदोलन, इसके तहत बीएससी आपका एक एग्रीमेंट हुआ और चलते चलते बीटीसी 2003 को संवैधानिक रूप से शिक्षित दल एक बन गया। और थर्ड टाइम का जो मूवमेंट जो रहा कि एक हथियार आंदोलन का एक ग्रुप है और आपसू का जो गणतांत्रिक जो डेमोक्रेटिक मूवमेंट है, 2020 में ये एकॉर्ड बना। तो एकॉर्ड के बाद शांति आ गया, सभी आर्म स्ट्राइकिंग ग्रुप अपना हथियार डाल के वो मेन स्ट्रीम में आ गया और आपसू भी अपना जिम्मेवारी हमने किया। तो एक साथ जो एकॉर्ड बन गया, ये एकॉर्ड का जो मूल इसका जो क्लोजेस था, वो क्लोजेस को 5 साल में भारत सरकार इम्प्लीमेंट करने के लिए वादा किया था। प्रधानमंत्री जी, गृह मंत्री जी, आसाम का उस टाइम का अफ्रीका मुख्यमंत्री जी, और जिम्मेवारी के साथ वो एकॉर्ड को वो लोग ठीक से इम्प्लीमेंट किया। फिर भी बहुत सारा ऐसा क्लोजेस है जो अभी रह गया और गृह मंत्री का, प्रधानमंत्री का वही कमिटमेंट है कि
वो टाइम बाउंड इम्प्लीमेंटेशन उसको करेंगे। तो इसमें जो अभी मूल मुद्दा है कि संवैधानिक जो इसका संशोधन का बाद है, आर्टिकल 125 अमेंडमेंट के जरिए जो 6 शेड्यूल नॉर्थ ईस्ट में 10 है, इसमें बोडो भी है, कार्बी, डिमासा, तो वहाँ में ये इसका सीट को बढ़ावा देना है। अभी का जो 40+6 नॉमिनेटेड 6, वो 46 सीट को 60 तक बढ़ाना है, तभी वो लेजिस्लेटिव उसका पावर एनहेंस हो जाएगा। दूसरा बात था कि क्योंकि 6 शेड्यूल में ये प्रोविजन, ये प्रावधान नहीं है कि फाइनेंस कमीशन अगर पैसा नहीं काउंसिल को नहीं जाएगा या स्टेट को नहीं जाएगा तो लोगों का जो ये आशाएं है, उसको आकांक्षा है, उसको कैसे पूरा करेंगे। तो इसीलिए ये फाइनेंस कमीशन में एक प्रोविजन लाया गया कि आर्टिकल 280 को अमेंडमेंट करके उसको काउंसिल को एक अधिकार दिया जाए और भारत सरकार के हर साल के बजट में कुछ हिस्सा वहाँ में आरमार्क किया जाए। तो वो अमेंडमेंट करने से, सीट बढ़ावा देने से काउंसिल को मजबूती मिलेगा, लोगों का आशाएं उसको पूरा कर पाएगा। दूसरा ये भी चीज़ है कि ये जो हमारा जो आर्म स्ट्रगलिंग ग्रुप का जो कुछ कैडर लोग था, वो लोग अभी भी जेल में है, लगभग 60 लोग अभी भी जेल में है। तो हमारा ये मांग है कि शांति आ गया और शांति स्थापना होने के बाद साधारण जीवन जीने लगा और जो हिंसा का जो रूप माहौल था वो अभी नहीं रहा। तो इसलिए जो जेल में रह रहे सभी को रिहा करना चाहिए। तो इसके लिए हमारा जो मांग, ये डिस्कशन के जरिए भारत सरकार, गृह मंत्रालय, इसके लिए मैं प्रधानमंत्री जी को धन्यवाद देना चाहूँगा, गृह मंत्री जी को धन्यवाद देना चाहूँगा और असम का मुख्यमंत्री डॉक्टर हिमंत बिश्व शर्मा जी को धन्यवाद देना चाहूँगा कि एनआईए का जो केसेस था, जो 56 लोगों के ऊपर, उसको केंद्रीय सरकार अभी राज्य सरकार को सौंप रहा है, वो ट्रांसफर हो चुका है और ये जिला स्तर पर उसका ये होगा। बाद में उसको रिहा करने का एक रास्ता अभी निकल गया है। तो हम सोचते हैं कि रंजन रेमारी जो है, अभी भी सीबीआई का जो स्पेशल कोर्ट ने उसको बाध्य किया था, वो सुप्रीम कोर्ट में अभी हम पिटीशन डाला है और भारत सरकार, राज्य सरकार मिलके रंजन रेमारी और बाकी जो लोग हैं साथ, सभी को रिहा करने का एक जिम्मेवारी लेंगे और वही आशा करके हम वो बातचीत अभी भी जारी है। तो नोंथांमोना भिडिअखौ नुबाय आरोना बोरै जानानै दङ जोंनि गेजेरावहा मा फोरमायखो बिथांमोना, गेदेमा सारमोना। स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामदो, मोजां मोनाखैबा खालामनाङा आरो ना। कमेन्ट खालामनो हागोन, लाइक शेयार खालामनो हागोन आरो ना नोंथांमोना। गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोना बुंहरनो हागोन आरो ना कमेन्टनि गेजेरजों। स' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर। बाय।